थांनाय 11 मे सालमारिगाव करबुक सब डिभिजननि रामभद्र आमचाइनि खरगनै त्रिपुरा जोग्रक अमरपुर बैसाखी मेला नायनो थाङै थेमरां सामं चित्रा तांनाय खरग सिबा चिला रगबाय रमफ्रेजाकनाय खरगनै त्रिपुरा जगनि नुखुंनि बरगबाय थांगै मालायखा त्रिपुरा चुबालाई बुथु नि आदंसं बडु सालनि सारिग रमफ्रेजांनाय रंनि नुखुंनि बरग रगबाय कक्लाम छालायै चुबा चुबु रलायखा त्रिपुरा चुबालाई बुथुनि आदंसं त्रिपुरा चुबालाई बुथुनि अंगय अर थांगै मानजाखा त्रिपुरा चुबालाई बुथु करबुक सब डिभिजननि प्रेसिडेंट बरंगना दामोदर त्रिपुरा आरो करबुक सब डिभिजननि सेक्रेटारि भाइस प्रेसिडेंट कारैबो थांगै मानजाखा इसारा मयलनि पुमां बरंगना लोचन कृष्ण त्रिपुरा बवांजोंनि कुनु जात्रे आसामी ख्रिस्टान ब हिंदू ब मुस्लिम आबुनि कुनु धर्म करे आसामी नबो कालप्रिट आमहाय कालप्रिट न जोंबो नायो सास्त्री नंगो जे बिनि पाइथक सास्त्री नंनाय जोंबो नायो आइन बगे जों नराबाय खालायै जोंबो खुस खबर लागाय दंबो उस्तांबो जों नरानि बिएसएम बाय खालायका मालायका एमने तो फेसबुक माखा এবং যে দিনও ঘটনা ও দিন নিউজ কভার খাইমोन बागै थांनाय 11 तारिख सालमारिगाव अ मासनि खायसा घटनाखा जरिहाम चौधुरीपारा रामभद्रनि दिनै स्कुलाव फरायथ'नाय फिसा मांनै बुरै फिसा आरो अमरपुराव खायसा मेला बेरायनायनि हिंथां थानायाव सोलाराव मांनै बरनो लाङै थाङै बरनो जे बरबाय जे व्यवहार हामिया खालायखा बरनो जे बाबे अमक खालायखा शारीरिक टर्चार खालायखा आबनतयै जों आबरनि फेमिलि बाय जों काउसाना फेमिलि जों त्रिपुरा चुबालाई बुथु सेंट्रल कमिटि करबुक डिविजन कमिटिनि सर जे ताबो नरनि बखाक्तै नरनि चुबालाई बुथुनि बखाक्तै जे अ माहाय रमफ्रेनाय रकनो तामो पानिशमेंट है कब तामो साधारण नामसो एक्चुअली कालप्रिट बा आसामी बनि कुनो धर्म करे बनि कुनो जात करे जे कुनो जाति निफा नङै माने जे कुनो धर्मनि ग्रुप नङै आमाय कालप्रिट न जों सियोर अवश्य जों चुबालाई बुथुनि नङै नायो बनि जे माने सर्वोच्च पानिशमेंट जेटा मानथाय जे पस्को आइन फांथै बा जे बिनि एकदम सर्वोच्च जे पानिशमेंट आमाय पानिशमेंट जों नायो एवं जे अम तमाहिनाय आमाय बिपद कलाइजाक फेमिली एवं सराय बरता तो परेना समय बरनो जों परेनानि नांखाय जदि बर परेनि नायखायखा जों जत सम्भव जोंनि बिसिंथे जों चेष्टा खालायनाय बरनो हस्टेल बा व्यवस्था खालायो आगतलाराव साइडआव जुदि माखांखै आमहाय खालायै जों सालायनाय हायर अथरिटी बाय बरनि जे बीएसएम बीएसपी दङ बरबाय जों सालायै जदि बर परेनाम जोंहाय जों परेनि व्यवस्था खालायनाय ओंखाय जे कालप्रिट बनमो जों नायो जेबाबे हक हम बेसि बालुया खालायो जों बरनो रमै बरनो जे पानिशमेंट नांथाय आ पानिशमेंटआ रोखोक ना जों चुबालाई बुथुनायते जों डिमान्ड खालायो सर सोशल मीडिया नि बिसिंते गोबांमा जत बर गया जत कम्युनिटी नि बर गया खरगसा खरगनि जे वान सुंग हामया वान सुंगनै रक कम्युनिटी ते लायो जे कक सालाय तंगो रियां जमातिया आबो हायरकनै फेब आबननि नि बखते कक सर उनता मत एक्चुअली आबो बेलाय हामिया आं जे पहिलानो थाका कालप्रिटनि कुनो धर्म करे जाति करे तो अबनतै जों जदि जातिगत थांलाय खांखा आबो सिनि बागै सिनि जे त्रिपुरा हानि जे त्रिपुरा सा दंनाय रान बागै कायसा बेलायके हामिया एकटा सिलिं खुंसा आमहाय कायसा उंनाय जों वानसुगो आमहायनो जों वानसुयावै एक्चुअली जे कालप्रिट जे हामिया खालायनाय जे साम हामिया ब आनि आं फांथो नों फांथो बे अयनो कुनो बर'फा नंथो आबनो जों जेबाबे हक जों बनो पानिशमेंट खालायनांनाय